Pramata long live, long live, long live. Pramata long live, long live, long live. Orani थांखै आरो थांनाय थांनाय दादा पुलिस टाइमर जोङो फाइमानजा फाइजा পাশাপাশি আমাদের মহোদয়কে পাশাপাশি আমাদের এক পাশাপাশি সিডব্লিউ गुबागानो लगेर नाबागै दिप्रामथा नै संजाजाक मावो जों मा हाबलायो दिप्रामथा जेखु आजायग्रा गुबाग्रा पुर्न सागा आं नरकनि थानि कुनु सानिया नरकनि थानि आं रांबो सानिया नरकनि जागा जमिनबो सानिया नरकानो रां फैसा बायजुबादि अबो कुनु सानिया गुबाग्रा तामो सागा थांजा थाई नरकानो लगेरदि नरकनि बागै खरांथि सानाय आं नरकानो थांजा थायै फानदि नरकनि बागै लिडार काहामतु बुनाय आं आबोनै जेपुरु इलेक्शन खायगा जेपुरु एडीसी इलेक्शन था आबो टीपी एडीसी को क्षमता फायगा बाहायके फायगा थांजा दंलायो 2 বছর পরে তাই বেশি ইলেকশন খা আবরো বিধানসভা आंहाय सिखला ताई बयबे आसक सिनि जायगा फनो अबरक साम खायमानानो दिप्रा सानि बागै कक सायमानानो ए आबो हायनायै बुबा गोबांबा बरकनो टिकेट होखा बासारि खाय इलेक्शन प्रथमबार रिजनल कमिटी इंगै 13टा सीट विधानसभा मांखा आबुनि परे जोंरो तिनि कुनु खबजानाय गै दिप्रासा हिंगाय जे कुनु बाबे थुंजाबो सिस्टेमावबो थंनाय अफिसावबो थंनाय एडमिनिस्ट्रेटिव लेभेलावबो थंनाय बाहायके थों जे जागाबो यूनिटी गै खानसा गै एकता गै हिंगे आजाबाव बुइ थुंदोजाबो तांनि थुंदोजा रांकिसि साबाय पाइजाबनाय जिनि बरक दाबि दावा जीवन सबाय फनो पाइजाबनाय किसिसा डिमान्ड नायलि थगाय फनो पाइजाबनाय किन्तु आगोल चिनि बागै भबिष्यतनि बागै हामिया बाहायके हामिया जों दिनि अ परिस्थितियाव तंमानि चिनि गोसा चिनि बुसुब जों चिनि जे तंमानि परिस्थितियाव तंना नांखांखाय आबो चिनि बेरथता जों जे पार्टी हिमलाय तंमानि आबो कुनु सांगरिया नाय दिनै आं एमएलए नाथाय केसा आदि जागो एमएलए नाय ओ जागो ताय केसा एमएलसी नाय मन्त्रि ताय केसा चाइखानाय किन्तु चिनि जे वान सुकमु बुबाग्रानि जे दागिनो फोरोंमानि जों सलाय माया हिंगाय जों आबनो सोरंगै माया हिंगाय जों चिनि जे परिस्थिति ताबो 20 बছর परेबो ओ परिस्थिति नंनाय आं जदि ताबो दिप्रासानि बागै खरांथि साया एबा कक साया हिंगाय 20 বছর পরে आनी कुसु गानो सोंनाय नोंआगि एमएलए तंफ्रु तां खायलांका नोंआगि पीसी चेयरमैन खाय मानफ्रु तां खायलांका नोंआगि दिप्रामथा लिडार हिमि तंफ्रु नों पारानि बागै दफानि बागै हानि बागै तां प्रक साका आफुरगै चिनि थानि कुनु जवाब तंला आमबागै ना नरनि थानि कयो दिप्रासा आसु जे सिस्टेमेटिक डिस्क्रिमिनेशन खाजानि तंमनि जोंनो राजनीतिक भावे एडमिनिस्ट्रेटिव लेवल जत्तो भावे वंचित खायजे तंमनि अबनि yok sama manna बागै दिप्रामथ खाजे हिम तंमनि जोंबो बुबाग्रानो थांसा थायै लगे मारिलायनाय नबो जों गोबांना वालायमानु हाजिबो जोंनि बुखुजों सायख्लांखा बाय
जे अजागा अबहायनि दंखा अजागा तांनि थाया कारण सिया बरफनि कारण गोबां मानो दङै मानो पिया नक निजे वालायमुं नगो जे कक फेरलायमुं जोंहाबो नगनो सालायना नांनाय जिनिजे नगो वालायमानि जों फातानि बरफनो खोनारियाखै फातानि बरफनो थांनि सायाखै जि नगलाय आइखे जों वालाय दंलायखा जोंलाय हामलाय मावलायखा अबहायनि याखै जेकुनु समय कक बांलायखांखाय आसुकनि सालायनि साखानि बरफनो रिंना नांखै नरक साखानि बरफनो रिंदि जों 100 बार नरकनि बागै थायनाय जों नरकनि बागै दंनाय आं आगिनि सिमिनो खाबायु अजे मनुब्लक ने आन्दर 49 सामुनुनि 9टा बिसि दङ अ बिसिनो आं खुब आंनि आन्दाराव थायनांगौ सम आंनि 48 करन सरानि आन्दाराव तांनि के बरफ बासुकायनो काहाम दंबायु लिडार बासुकायनो दङ गां वानसुबता 48 करन सरा जदि अब 48 करन सरा आं थांगांगाय आंनि फान्तायबो बांखामोनो या जाय होक अब तो डिमार्केशननि बेपार भबिष्यतनि बेपार जों चिनि और लीडरशिप क्वालिटी बाहायखि तुबनाय जों अबसे मा चाइ दबलायनाय गोबां मा बर' हनै मानो आंनि पोस्ट गरै आं सामु बाहायखि थायनाय आंनि सिनिमुं गरै आं बाहायखि थायनाय सिनिमुंनो नाहारै जदिसे राजनीति थायना थांगांखाय जों जे जागा सबदाय जोंहा जागा सबियानाय दिनै सिनिमुं तामो दिब्रासा जों तामो थांसा ओंखाय जों अ आइडियोलॉजीनो जदि नारगि दंखांखाय दिनै कुनु सिनिमुं नांगया आं एमएलए नाम सकांबो बुयानो सिनिया किन्तु बुयानो मुकुमिनो बुदलाय आनो कप्लाय थायका तांगै बुबाग्रानो नाहारै बुबाग्रानो बिसास थायो बुइतो आनि मुखांनाय तो बुद्रिया बुरु बुबाग्रानो नायसो बुद्रुले अब हायकेनो जों दाबो थांसा थायो बिसास मा थायलायनाय बुबाग्रानो पयतो साबै जों बनो लगै मारिलायनाय बुबाग्रानि पुसकांगो आं एमएलए नैबो आं बरम पतरमाया तै कैसा बरम विलेजनि मेम्बार नैबो बरम जीवननिया बुबाग्रानि नजराव जों जत्तनो समान आंनि एमएलए नैबे आं जेसे दाममान मानि ताइचिनि पारानि ग्राउन्ड लेभेलाव तंगै जारा सामुं खायनाय ग्रास रुटआव तंगै जारा सामुं खायनाय बरफनिबो एगुइनो भेल्यू बुबाग्रानिबो सागो आंबागै आं नरकनि थानि कयो थांसानानै लायदि नकनि गगनो नगो सालायदि फाताराव कुनुजोनो बुइनो शेयर खायना ताथांदि चिनि अरले आहै दङ अमहायनि दङ कारण हिंखाय चिनि नाहारमुं ब्लक चेयरमैन जानांगिया मन्त्री गै सात साइजनि डेभलपमेन्टनि बागै वानसुंनांगिया चिनि नाहारमुंखा अनेक हाकचाल